गोजोन फुंबिलि दिनै 14 एप्रिल 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। गोजोनथाव खौरां, क'क्राझारनि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालखौ दिनै बेखेवगोन। भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा दिनै क'क्राझारनि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालखौ बेखेवगोन। दिनैनि सानाव नरेन्द्र मदि बिथाङा आसामाव दावबायफैगोन। गुवाहाटीआव गोदानै लुफुंनाय एम्सखौ बेखेवनायजों लोगोसे रायजोनि गंथाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालखौ बेखेवगोन। गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों नगाव, नलबारी आरो क'क्राझाराव थानाय मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालखौ भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों बेखेवनानै होगोन गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा। क'क्राझाराव थानाय मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालखौ बेखेवगोनखौ लानानै साखाफारा होनानै फोरमायथिदों बुंथिगिरि खौरां बर'आ। गोलाव समनिफ्रायनो नाजानाया दिनै जाफुंगोन आरो बेयाव बयबो बाहागो लानांगौ होननानै फोरमायथिदों खौरां बर'आ। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि क'क्राझारनि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फोरोंथाय होनाया बे बोसोरनि सेसननिफ्रायनो जागायजेनगोन, जेराव 100 सिटनि मादाव 85% आसामनि फरायसाफोरनि थाखाय थिखानाय जागोन आरो 15% आसामनि बायजोनि फरायसाफोरनि थाखाय जागोन। क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालखौ देग्लायनि सेसननिफ्रायनो जागायजेननो थाखाय प्रिन्सिपाल महरै अतुल चन्द्र बर'खौबो थिसननाय जाखाबाय आरो बिथांजों लोगोसे माखासे फेकाल्टिफोरखौबो थिसननाय जाबाय होननानै फोरमायथिदों बिटिसिनि बुंथिगिरि खौरां बर' बिथाङा। गान्दानि गाग्लोबनायजों बिफा आरो फिसाज्लाया जोखोम जादों। रायजोनि दाब दाब जायगायाव मैदेरनि उदखारा फ्राय सानफ्रोमबो जाफ्लेबाय थानायनि अनगायैबो सम सम गान्दाजोंबो गाग्लोबनाय जाथायफोरा नुजाथिदों। थिग बेबायदिनो काजिरङायाव बिफा आरो फिसाज्ला सानैखौ गान्दाया गाग्लोबदों, जायजों फिसाज्लाया गाज्रियैनो जोखोम जादों। काजिरङानि खौरां रेन्जनि साखाथियाव थानाय हाल्दिबारि करिडराव जादों बे गाग्लोबनाय जाथाया। गाग्लोबजानाय बिफा आरो फिसाज्लाया मटर साइकेलजों तेजपुरनिफ्राय जरहाट फारसे फैगासिनो दंमोन। बेयावनो फुंबिलि 7:30 रिंगायाव बिथांमोनखौ गान्दाया गाग्लोबदों, जायजों फिसाज्ला ज्ञानाम महन्तआ गोब्राबै जोखोम जादों। गान्दानि गाग्लोबनायजों जोखोम जानाय बिफा आरो फिसाज्ला सानैखौ उनाव जरहाटनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों आरो बिथांमोनहा दासिमबो फाहामथायखौ लागासिनो दङ। एस'सिएशन फर डेम'क्रेटिक रिफर्म्स एडिआरआ गुबुन गुबुन रायजोनि गिबि मन्थ्रिफोरा दिन्थिनाय पल एफिडेभिटनि सायाव रिपर्ट दिहुनदों। गासै 30 रायजोनि गिबि मन्थ्रिफोरनि धोन सम्पथिया बेसेबां बेनि सायाव रिपर्ट दिहुनदों। एडिआरआ रिपर्ट दिहुननाय बायदिब्ला अन्ध्र प्रदेशनि गिबि मन्थ्रि जगन रेड्डी बिथाङानो बयनिख्रुइबो बांसिन धोन सम्पथिनि बिगोमा, गासै 510 कौटि रांनि गोबां। आरो सोनाब बंगनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जी बिथाङानो बयनिख्रुइबो खमसिन धोन सम्पथिखौ दिन्थिदों, खालि 15 लाख रांल'। मख'नो गोनांदि 30 गिबि मन्थ्रिफोरनि मादाव एडिआरआ रिपर्ट दिहुननायनि मादाव 29 गिबि मन्थ्रिफोरानो कौटिनि बिगोमा, खालि सोनाब बंगनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जी बिथाङाल' 15 लाख रांनि धोन सम्पथि थानायखौ दिन्थिदों। बेराफारसेथिं आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा 17 कौटि रांनि गोबां धोन सम्पथि थानायखौ दिन्थिदों। गोबांसिन धोन सम्पथि थानायखौ दिन्थिनाय गिबि मन्थ्रिफोरनि मादाव अन्ध्र प्रदेशनि जगन रेड्डी बिथांनिया 510 कौटिनि गोबां, अरुणाचल प्रदेशनि पेमा खान्डु बिथांनिया 163 कौटिनि गोबां, उडिशानि गिबि मन्थ्रि नवीन पटनायक बिथांनिया 63 कौटिनि गोबां आरो माखासे उल्था फारसेथिं खमसिन धोन सम्पथि थानायखौ दिन्थिनाय गिबि मन्थ्रिफोरनि मादाव सोनाब बंगनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जी बिथाङा खालि 15 लाख रां, केरालानि गिबि मन्थ्रि पिनारायि विजयन बिथाङा 1 कौटिनि गोबां, हारियानानि गिबि मन्थ्रि मनोहर लाल खाट्टार बिथाङा 1 कौटिनि गोबां, मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंह बिथाङा 1 कौटिनि गोबां, उत्तर प्रदेशनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथ बिथाङाबो 1 कौटिनि गोबां रांखौल' दिन्थिदों आरो पान्जाबनि गिबि मन्थ्रि भगवान मान बिथाङाबो 1 कौटिनि गोबां धोन सम्पथि थानायखौल' दिन्थिदों। बर'नि मुंदांखा फुटबल गेलेगिरि अपर्णा नार्जारिखौ 2022-23 मायथाइनि इमार्जिं प्लेयार बान्थानि थाखाय सायख'बाय। बिटिसिनि गेलेमु बिफाननि इएम दावबायसा बर' बिथाङा अपर्णा नार्जारिनो इमार्जिं प्लेयार बान्थाखौ होनो थाखाय फोसावबाय। बेनि गेजेरजों आर'नाइजों मान बावनायजों लोगोसे 2 लाख रां आरो साइटेसन होनाय जागोन।
क'क्राझाराव जाबाय थानाय जारिमिन गोनां फोरबो बावखुंग्रि फोरबोआवनो दिनै अपर्णा नार्जारिनो बे बान्थाखौ गथायनाय जागोन। जायनाखि अपर्णा नार्जारिया गुबुन गुबुन हादोरफोराव गोख्रों फुटबल गेलेनानै दिन्थिनो हादों, बेनिखायनो बिथांखौ आरोबाव थुलुंगा होनो थाखाय आरो बिथांखौ मान होनो थाखायनो 2022-23 मायथाइनि इमार्जिं प्लेयार बान्थाखौ होनो थाखाय सायख'नाय जादों। मख'नो गोनांदि मुंदांखा जोलुर गेलेगिरि अपर्णा नार्जारिया क'क्राझार खाग्राबारि गामिनि थागिबि बिस्वजित नार्जारिनि फिसाजो। बिथाङा बांलादेश, काटार, थाइलेन्ड बायदि बायदि हादोरफोराव भारतनि जानानै फुटबल गेलेहैखांबाय, जेराव बिथाङा गोख्रों गेलेनानै गावनि रोंगौथिखौ दिन्थिहैनो हादों। बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि धीरेन बर'आ ग्लबेल सशियेल एलाइड एवार्डखौ मोननो हादों। गुवाहाटीआव ग्लबेल हिउमेन राइट्स प्रटेक्शन फरामनि फाउन्डेशन डेआव खुंनाय हाबाफारियाव धीरेन बर'आ ग्लबेल सशियेल एलाइड एवार्डखौ मोननो हादों। जायखौ लानानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोजोननाय फोरमायथिदों धीरेन बर'आ आरो फोरमायथिदों दि हिउमेन राइट्स भायलेशन अदेबानि सुबुंनि मोनथायखौ नेवसिनाय होननानै बुङोबा आसाम, भारत आरो गासै बुहुमावनो गुबुन गुबुन लामाजों जोंनि सुबुंथिनि मोनथायखौ हेव खालामनाय, जेरै गावथारनाय, बुथारनाय, संबिजितनि मोनथाय आरो राजखान्थि मोनथायनिफ्राय नेवसिनाय। बेनि अनगायैबो जोंनि खुंथायाव दा जाय दङ बे लोरबां सोरखार बेखौ मोनदांनो हायो होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि फुल मेजरिटि मोनि अदेबानि बांसिन मासियाव देरहासारि राजखान्थि दोलोआ सोरखाराव फैयोबा आरोबाव जोंनि संबिधाननि मोनथायफोरा खहा जायो। जेरै गोसो बेखौ मावनो हाया, गोजौनि सोरखारा जि बुङो बेखौ गनायनानै खामानिखौ मावनो गोनां जायो, जायनि थाखाय बर' हारिया जोबस्रांनायनि लामायाव होननानै बुंथियो धीरेन बर'आ। आरो सोरबा राजखान्थि दोलोनि सिङाव थानानै राजखान्थि खालामनो सानदोंब्ला बेयो फेलें जागोन, मानोना गावहानो गोहो थानो नांगौ आरो बांसिन मासियाव देरहासारनानै सोरखार दायोब्लासो सुबुंथिनि मोनथायनि बेरेखा खामानि जानायखौ होबथानो हागोन। बेनि अनगायैबो बर' हारिनि गेजेराव खौसेथि गैयै थासारि दं। गावजों गाव होबथालायनाय आरो नेवसिलायनायनि थाखाय सोरबा आफादा गोख्रोङै खामानि मावनो थाङोब्लाबो थांखिसिम सौहैनो हायाखै। उदांस्रिनि दावहाया जोबस्रांदों आरो बेखौ बर'फोरानो गावजों गाव खालामदों। जोंनि गेजेराव गोबां आफाद दं, नाथाय खौसेथि गैया। बेनि अनगायैबो सोरबा सोरबा आफादफोरा सोरखारनि एजेन्टजों लोगो जानानै आरो सोरखारनि गाज्रि बिथोनजों सोमोन्दो लाखिनानै आरो जोंनि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनाय, जेरै जोंनो साबसिन, जों हारिनि थाखाय खामानि मावदों, गुबुना खामानिखौ मावाखै, जोंनि मथे जानांगौ बायदि बायदि सोलिबाय थानायनि थाखायनो जों जोंनि मोनथायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जाबोदों। बेनिखायनो जोंनि मोनथायनि थाखाय बर'नि गेजेराव गोख्रों हिउमेन राइट्स अर्गेनाइजेसन थानांगौ, मानोना गोख्रों हिउमेन राइट्स आफाद थायाबा जोंनि थाखाय आयेन दंखायोब्लाबो आयेनफ्रा बाहायजानाय नङा। जेरै SC/ST प्रिभेन्शन अफ एट्रसिटिस एक्टनि गेजेरजों ट्राइबेलफोरखौ हाराहास्ति खालामनो मोना, सोबानोबो मोना। बेनि अनगायैबो 2006नि फरेस्ट डिवेलार्स एक्टनि गेजेरजों ट्राइबेलफोरा हानि मोनथायखौ मोननो नांगौ, नाथाय होस्रांजादोंसो। बेबायदिनो आयेन थासेयावबो बाहायजायाखै आरो रायजो गैयैनि थाखायनो जोंनि सुबुंथिनि मोनथाया सिफाय जादों आरो मोनथायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जाबोदों होननानै फोरमायथिदों धीरेन बर'आ। दिपेन बर'नि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिल्लीयाव सुप्रिम कर्टनि सिनियर एडभकेट आरो बिथांनि हान्जाखौ लोगो हमहैदों। लकसभा बियाब आरो बिधान सभा बियाब दाफामनायखौ लानानै सुप्रिम कर्टनि सिनियर एडभकेट आरो बिथांनि हान्जाजों सावरायहैदों। दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों दि बड'लेण्डनि ट्राइबेलफोरनि थाखाय सुप्रिम कर्टनिफ्राय बोसोन नागिरनानै पेटिशन फाइल खालामदों, जाहाथे क'क्राझार लकसभा सीटआ STयैनो थायो आरो बिटिसिनि सिङाव 2 लकसभा सीट आरो 14 बिधान सभा बियाबखौ दाफामनायाव जाहाथे ट्राइबेलनि सीटनिफ्राय गोजानाव थानो गोनां जाया, बेनि थाखाय सुप्रिम कर्टआ जाहाथे भारतनि बिसायख'थि आयगनो बोसोन हरो, बेनि थाखाय पेटिशन फाइल खालामनाय जादों, जाय रेजिस्टारबो जाबाय आरो बेनि सायाव आर्गुमेन्टबो जागोन आरो आयेननि सायाव फोथायनाय दं होननानै फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा। अरुणाचल प्रदेशआव 2 आल्फानि केडारखौ हमनो हादों। अरुणाचल प्रदेशनि हरसिंहान गामियाव आल्फानि 2 केडारफोरा थाखुमानानै दंमोन। बेयावनो आसाम राइफलनि कनसा बेटालियन आरो अरुणाचल प्रदेशनि पुलिसनि गोख्रों संदाननायाव हरसिंहान गामिनिफ्राय आल्फानि केडारखौ हमनो हादों। हमजानाय 2नि मुङा हिमांशु भुइया उफ्रामुं रन्जु आसम आरो महन्त बरुवा उफ्रामुं अरिन्दम आसम। रिपर्टनि बायदिब्ला आपार आसामाव आल्फाया गावसोरनि गोहोखौ बांहोनो थाखाय नाजाबाय थानायनि गेजेरावनो बे बोसोराव गोबां आल्फानि केडारफोरा पुलिसजों हमजानो गोनां जादों आरो गोबां आल्फाफोरानो अरुणाचल प्रदेशनि गुबुन गुबुन ओनसोलफ्राव फैनानै आखाइ दैखांफैदों, जायजों आल्फाया बे बोसोरावनो गोबां खहा जादों। रिपर्टनि बायदिब्ला आल्फानाव रांखावरि आंखाल जादों, जायनि थाखाय आल्फाया केडारफोरखौ बायदि बायदि खामानि मावनो थाखाय दैथायहरदों आरो बेयावनो आल्फानि माखासे केडारफोरा पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जादों।
दिनैनि खौराङा एसेनोसै गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों